मोजाङै लिरनो हाथों होनदो दे आखिनो हाथों दिनै लास्ट डेट होन खुलुमबाय बाय बाय होनदो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ आरोबाव फिन खेबसे गोसो गोरबोजों अननाय आरो सिबिनाय बरायनाय बावहरनाय थाबाय ज' लोगोफोर जोंहा दिनै स्कुलाव थांसैलाय आरोखि ना नै फिसालाखौ दोनलांसैलाय एग्जामसो जागासिनो नालाय बिसना परिखासो जागासिनो दिनै लास्ट डेट जागोन दिनै ड्रयिं दं आरोखि ना माबायदि आखिगोन माबायदि लिरगोन आंथ' बुंनो हाला फिसालासो मोनथिसिगोन थ' बिदिब्ला जोंजों थफाबाय थादो गाइसमोन ना मा होनो थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै हेलौ गाइसमोन लेखानिफ्राय गबाथाय सोंबाथाय बयनिबो फिसाया बुंगोन सोंबानो हादों होनो आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय ओरैनोबाथ' बांसिन गोरों रोंनायखौ एसेबां बिमाफ्रा आन्दाज मोनखायो नालाय मिना थैसै आरोखि ना सोंबाथाय बयबो गाव गावनि फिसाफोरनाव ओमफ्राय स्कुल गनानै फैनानै जोंहा खामानि मावबाय आरो एसे मावखांबायानो लोगोफोर ओमफ्राय दा जोङो सान्दुं गोसानि थाखाय जरायनानै दं आरोखि ना हामा इदिखौ नावलाय मादैमोनखौ नावलाय मादैमोन दं आमाइमोन आनैमोन ओमफ्राय दादिमोन सब दङ आबै आबौमोन नालाय हाय लोगोफोर होनलाय बाबा दे हाय लोगोफोर ओरैहाय रानाय फान्थाव खानो नागिरदों आरोखि ना जोङो फान्थाव नै माखासे खाबायानो खाबाय नायलांदो नोंथांमोना जोङो फान्थाव आलु फान्थाव फाजा एवनानै जासै जोंहा स्कुल गनानै जेबो मैगं गैया नालाय बेखौनो एवनोसैलाय लोगोफोर नायलांदो
खाबाय जोङो बिमा फिसाल' नालाय औ र' जागासे मोनबाय थायो आरोखि ना लोगोफोर दा फान्थाव फिथाइया दा बिफाङाबो दावराव थाराय बियो 12 मास फिथाइ थाइबाय थायो 12 मास थायो ओमफ्राय बिदिनो जागाबा आं फोसाबासै नालाय बिफांखौ ओंखायनो बारा मोजां थायाखिसै आरो बिफांबो बोरायबाय बिफाङा माबायोबा जि गोलाव गिदिर जायो आरोना 12 मास जाबाबो जब फुसब जायो साइसनो ओमफ्राय दा बिफां बोरायबाय नालाय लोगोफोर नै गयदा गोरलै गोरलाम जाजोब्बाय आरोना ओमफ्राय दा आलु दरनै दरथाम होनानै आङो बेखौनो एसे गोथाव एवनानै जानोसै आरोखि ना लोगोफोर आलु दरनै दरथाम लांसै आङो एसे सैजानाय लेबजानायफोरखौ लानोसै इदि गिदिरखौ दहाय नायलांबाय थादो गासिमोन एवजानोसै आलु फान्थावखौनो लोगोफोर बिदिब्ला मैगंखौ हाग्रोनानै लागोरनि लोगोफोर आङो नै बेखौ हानोसै हाग्रोनानै लागोरसै ओमफ्राय नेक्स्ट हानाया कमप्लिट जाबाय लोगोफोर हाबाय ओमफ्राय दा भाजि एवनोसै जा बुरजा हाबाय आं नै नोंसोर एसेल' नुदों बुरजा हाबाय आङो साथाम बिमा फिसा साथामल'नो जोङो फिसाजो फिसाला आं साथामजोंनो इमान जानोसै संहैसै आं सुना लायसै दाबो दे बिगुरखौ नाङा दे गेसावसो ओमफ्राय दा सुना लासै आङो आलु भाजाया मोनबाय लोगोफोर सामब्राम गुफुर ओमफ्राय बानलु होजोब्बाय आरोना कालार जायाखै माथो बेयावलाय कालार होथारमोनलाय कालारा नाङासै नामा थ' जाबाय आंना मोनबाय लोगोफोर दा फिसालानो जाहोनोसै आङो माबायदि टेस्टि जाखोथाय टेस्टिथ' संनो रोंखाया आङो ओरैनो आबां जाबां सङो नालाय लोगोफोर आंनि भिडिअआ बेखिनियावनोसै आरोखि ना लोगोफोर थाबैनो उननि भिडिअ लोगो मोनगोन थ' सोर आंनि चेनेलाव गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरोखि ना लोगोफोर आंनि गोदान भिडिअखौ नोंथांमोननि जाहाथे नटिफिकेसनखौबो माबानानै होबानो जाबाय बेलखौबो दामनानै लाबानो जाबाय आरोखि ना नटिफिकेसन थाबैनो नोंथांमोनाव आंनि भिडिअ हगारनायजों लोगोसे नोंथांमोननियाव हाबहैयो बेनिखायनो आरोखि ना थ' बाय बाय लोगोफोर उननि भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन जाबाबो जायाबाबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय